Okay, finally guys. Mana nih bunga lama nih brek. Mana 3 kilometer, sorry 6 kilometer segojan फैनानै एसे ब्रेक लाबाय लामा सामा माने मा होननानै बुङोमोनलाय गारिफोरजों थांबालाय एसे ब्रेक लायो ना माबा खालामनो बै बेटा मा खालामदों नोंलाय बेखौलाय आमा आंखौ नुदों साना बेनिफ्राय गाइसफोर नैबे खेथिम बोरायदोंनो जोंहा नै मानसिफोरखौ देखायला आङो आथिंखौल' देखायनोसै मानसिफोरखौ देखायजानो बिराद बाजायो जोंहा बेनिफ्राय नै बिथिं सानै बे सासे बेनिफ्राय लोगोसे आं बे खेथिम बोरायजोंनो पुरा जारनि गाइसफोर मा होननानै बुंनो बेनिफ्राय बोथोराबो नुवाखै गाइसफोर गुबुंले बेनिफ्राय थांगासिनो गाइसफोर मा होनना बुङो दैज्लां बोथोराव मा होननानै बुङो आलासि जाहैनाय बेनिफ्राय नैबे जोंनि लकेल हाग्रामा ब्रिज गाइसफोर नायलांबाय थादो गाइसफोर माहा थाङो माहा मायो नायलांबाय था होलायनोसैलाय थांलायनोसैलाय ओइ बेफोर हाथाव फैथिनोबो थांखियावसो जनांदों बोरैबा मोनलायबाय आंहा आया आं बेखौ लाबावनांगौसो नायलांबाय था गाइसफोर नायलांबाय था आइ सिथोबा नै माबा लखरा गोग्लैथारबायमोन है मा फाइनालि गाइस राङापारा स्टेसन मोनफैबाय मा बाय बाय आंखौ गालांसिगोन नामा सनिया नै गाइसफोर नायनाला बे राङापारा स्टेसन मेंलायलायबाय सैथिनोबो थाबाय थायोबा जा सेंग्राया माला बिबैखौ नुहैगोन जादों बे सैथिनोबो नैलाय नैबिथिं थांगोन दायो राङापारा नर्थ बेनिफ्राय बैथिं जोंहा मेदामा थाबायबोगासिनो गोजाननिफ्राय खेबबासोलाय खाथियावबो खेबनो हाया गाइसफोर मा होननानै बुङो मेंलायलायबाय सैथिनोबो बिथिं नङाबा बाय बिथिंथ' सिदा ơi kiếp bye bye tata ơi ra tôi lót hay thằng đấy Oke guys, video ini sebelum keluar nongol जेनेबा परियाल मा होननानै बुंनो आलासि जाहैनो न'आव थांनो ओंखारदोंमोन दिन हरबाय ट्रेनाव थिखांना हरबाय आरोना दा थांबाय दा हारसिं न'आव जासिगोन आरोखि मा खालामनो उपाय गैया गासै ओंखाम ओंख्रि संना जाहैनांसिगोन